बैसागु बोथोरनि रंजानायखौथ' माबेबा मोनसे रंजानायजों रुजुजाखाया। दा गुबै खोन्थाया जादों जोंनि समाजाव देग्लायनि बैसागु फालिनाया बर' समाजावहाय आंनि नोजोराव आं दा 50 बोसोरनिख्रुइबो बांसिन जाबाय बैसोआ। आंनि मोनदांनायाव देग्लायनि बैसागुआ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जादों। बेफोरबायदि बैसागुखौ जोङो जुदि खुंलांबाय थायोब्ला आंहा फोथायनाय दङ आसामिस बिहु डान्सआ जदियो देग्लाय गिनिस बुक अफ रेकर्ड खालामदोंब्लाबो दिनैनि जोंनि बैसागु फालिनायजों समान मुलुगनि बैसागु बा मुलुगनि आरिमुआ जोंजों फेरफाथिनो हाया बायदिखौ नुनो हमदांनो हायो। बैसागु आरो दोरोङारि दामनाय देनाय मोसानायनि गेजेराव बिनि सायाव मा बुंगोन सार? जोंनि गेजेरावहाय मोनसे मिसकनसेपसन होदों मानसिफ्रा। बबे समनिफ्राय बियो जाबोनाय आं बुंनो हाया। बर'नि जा दामनाय देनाय, बर'नि जा बैसागु मोसानाय बा रंजालि बैसागुखौ फालिनाय बा जोंनि हारिमुखौ लुखांनायनि दाखांनायनि बेलायाव जोंनि जा हाबाफारि बेयो एक्सुवेलि धोरोमजों सोमोन्दो थाया। गोबां मानसिया ओरैनो बुंनो हामा, एक्सुवेलि जों राजखान्थिगिरिफ्रा बुङोब्ला एसे उसुबिदा जायो। जेरै ख्रिस्टियान धोरोमाव बिदिनो बेनिफ्राय माखासे धोरोम दंबावो, ख्रिस्टियाननि अनगायैबो आं मुं खारिला। माखासे धोरोमफ्राव दिनै बर'नि जा रिंगु दामसा, बे रिंगु दामसाखौ धोरोमनि रिंगु दामसा होननानै बुंनो नागिरो। जुदि बर'नि रिंगु दामसाया धोरोमनि रिंगु दामसाब्ला बै गोदान मुगानि जेसेबां माने रिंगु दामसा ओंखारदों बे रिंगु दामसाया मा, बेखौ जोंनाव मोनसे कुइसन फैयो। ओंखायनो माहारिनि जिखुनु रिंगु दामसायानो धोरोमनि रिंगु दामसा जानो हाया। बे माहारियारि रिंगु दामसा, बे माहारिनि मोनसे नेरसोन, जायखौ लानानै जोङो हारि हिसाबै दुग्गांनो हायो। गतिके हारिमु आरो रिंगु दामसानि गेजेराव जेबो फारागथि गैया। मानोना सान्थौगिरिफ्रा बुङो रावा जोनोम जादों मिथिंगानि जा सोदोब, बे सोदोबखौ खोनानानै, आरो बेफोरबायदिनो देंखोआबो जोनोम जादों मिथिंगानि सोदोबफोरजों सोमोन्दो थानानै। गतिके बे सोदोबखौ लानानैनो रिंगु दामसानिबो जोनोम, बे सोदोबखौ लानानैनो दिनै हारिमुनिबो जोनोम। बेवहाय खुनु डिफारेन्स गैया। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद खुंनाय 6थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय, दा बेवहाय समायनायै खालामफैसिननाय मिडिया पार्सन बिथांमोननिसिम गिबियावनो सामलाय आफादनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। दा जों बेखौनो बुंनो सानदों जे दिनैनि जेनोखि जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 6थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ बेबायदिनो टेन्डुवार आनसलिक कमिटिया इउनिट वाइसै लाबोबाय थायो। दा बियो गिदिङै गिदिङै रुनिकाटा इउनिटआव नि सिङाव जानांगौ हिसाबै नैबे सा सालबारि उदांस्रि क्लाब, बियो रुनिकाटा इउनिटनि आन्डाराव गोग्लैयो नैबे फिल्डआ। दा बेवहायनो नियम बायदियै बेवहाय दिनै टेन्डुवार आनसलिक कमिटिया खुंनाय जादों। बुंलांबाय थानोसै दा दिनैनि फुंबिलिनि हाबाफारियाव जोंहा गेट बेखेवनाय हाबाफारि दंमोन। दा बेवहाय जोंना आलासि हिसाबै बे गेटखौ बेखेवफैदों बिटिआरनि चिफनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथां, आरो बिथांजों फैफादों रुनिकाटानि OC सार। दा बिथांमोनाबो दिनैनि नैबे हाबाफारियाव जेनोखि गेट बेखेवफैबाय, बिथांमोननिसिम जोङो बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर। आरो बेलासिनि जेनोखि बुब्लि, बेवहाय सेन्ट्रेल एबसुनि मानगोनां जोंना सेन्ट्रेलनि सेक्रेटारि कनिन्द्र बसुमतारी सारा फैनांगौमोन। दा बिनि एगेन्स्टआव सेन्ट्रेल लिडार सासे थिनहरनानै जेनोखि मोसानायनि जेनोखि दरजा बेखेवनाय, बेखौ बिथाङा बेखेवनानै थांबाय। आरो बे हाबाफारियावनो जोंनि 14 नं चिरांदुवार UPPLनि मानगोनां EM रन्जित बसुमतारी सार, बिथाङाबो फैनानै दिनैनि नैबे बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जोबोरैनो गाजा गोमजा खालामलांबाय। आरो बिथांमोन बायदि फैनायाव जोंनि बानजाय आफादा जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेयैनो बे ओनसोलनि 14 चिरांदुवार ब्लकनिनो जोंहा ब्लकनि मानगोनां आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथाङाबो नुजाफैदों। ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै राजनिति नङै गोबां माने फोरोंगिरिफोर आरो
साहित्य सभानि माखासे लिडारफ्राबो दिनै बेवहाय नुजाफैदों आरो बेबायदिनो बे हाबाफारियाव गाहायै 12था ग्रुपआ बाहाय पार्टिसिपेट खालामफैदों दा बादायनाया सोलिगासिनो दं दसे उनाव बिसिनि जेनोखि मोसानाय बादायनायाव सोर देरहायो बेखौ उननि समाव बुंसिगोन जाय हक दिनैहाय नोंथांमोना बे जोंनि जेनोखि टेन्डुवार आनसलिक कमिटिया खुंनाय बे हाबाफारियाव फैनानै पाब्लिश खालामनो फैनायनि थाखाय नोंसिनिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै बानजाय आफादनिफ्राय जेनोखि सुंद' बुंनाय आं बेवहायनो देरहानायनि बान्थाखौ बेसेबां देरहानाय हिसाबै जोंना 15,000 रां आरो उइथ सार्टिफिकेट साफ्रोमनोबो गांफा गांफा सार्टिफिकेट हरनाय जागोन बेजों लोगोसे नैथि देरहानायनो थाखाय बान्था हिसाबै 10,000 रां उइथ सार्टिफिकेट आरो थामथि जेनोखि देरहासार जानाय बिथांमोननो 7,000 रां बान्था हरनाय जागोन उइथ सार्टिफिकेट बेबायदिनो दिनैनि हाबाफारिया बेबायदिनो सोलिगासिनो दं जोबजासेयाव मा जायो नायनि ओरैनो बैसागु फालिथायनि गेजेरजों जोङो बेवहाय दोरोङारि मोसानायखौ नुनो मोन्दों स' मा थांखिजों दोरोङारि मोसानाय रोजाबनाय मानाय बेफोरखौहाय लाबोनाय जायो बैसागु समाव जेनेबा दा दोरोङारि होनोबा जों बेखौ ट्रेडिसनेल होननानै जों बुजियो बै समाव आबै आबौमोनहा जिहेथु जोङो बै समाव नायोब्ला जारिमिनाव जों फरायबा मोनो जे बर'फ्रा बांसिनै हाग्रा बंग्रा बेफोरबायदियाव थायो बेफोरबायदिनो दाउमा दाउसानि गाबनाय माखासे रिंगु दामसा बेफोरखौनो दिनै बर'आ मोनसे मेथाइ बायदि रोजाबबोदों बिसिनि गाबनाय दाउमा दाउसानि गाबनाय बिफां लाइफांनि माखासे जेनोखि आगरफोरखौ नुनानै फिथाइ सामथाइनि आगर जेरै दाउस्रि गोबा बायदिसिना बेफोरखौ जेरै रुमाल फारिफ्राव लानानै नैबे बैसागु फोरबोआव बेबायदिनो दोरोङारि हिसाबै फालिबोदों आरो बेयो मोनसे बर' जाथिनि थाखाय बिराद मोनसे गोरोबथाव मोनसे दोरोङारि मोनसे बैसागुआव फालिनाय होननानै आं सानो